哎呦我的妈！有人。Saya tahu kan. Good morning everyone. Today mana boy saya hamil lagi dia. Baru lagi berpikir. Amar ya Musa se, Musa hukul aise. Ya ধান নহয় সরি কিবা তামুলটো এবাৰ পাৰিব আৰু ইয়া সব গৈ দংফাङাव গাखोसिन बिसोरो दायो ड्रेसेस गानस्लायना लाजोबखाबाय गाखोना हारगोन हानजोबसिगोन गय फिथाइखौ फानहरजोबसै मोनजोबबाय नै नैथिनाबो मोनजोबबाय फिथाइया आगोलाव फानासै दंफांफ्राव बायो बार बारनानै ओमफ्राय दोनबाय थाला आरो सिगाङावथ' माबानानैसो फबनानैसो फन हिसाबसो फानजोबोमोन नालाय देग्लाय एसे फैसा नांगौ जादों ओंखायनो फानहरनोसै कुइन्टेल हिसाब फानगोन खै कुइन्टेल जायो गाबोनसो दा सुबासो मिथिसिगोन दा बेलासियाव लाङोना गाबोन लाङो तरुन दाया लांफैगोन दा बस्ता लानानै फैबाय नै बस्ता लाबोग्राया কিমান আনিলে ইয়াতে 25টা আৰু 25টা আছে 25টা 50 পেক কিমান আছে বস্তা গাখোবানে উঠিলে আমাৰ মুছাটো মুছা পাৰ্টি লাগাও গৈ পালে ইয়া ইফালে উঠি আছে ইয়া ডেঞ্জাৰ গাখাই কিন্তু ভাল ভাল জায়গাত পেলাবি হা দূর দূর লগে যায় না লাগাও বঙাইগাঁও মই ভাত খাব বিচাৰি আছিলে ভাত হোৱা নাই ভাত খাই চিন্তা হ'ল বুলি ভাবিছো उसरत आसिना न बास्लायबावबायसो नै मादि बास्लायो টিনাত লাগি গ'লে ডাইৰেক্ট কিবা ফুটি যাব টিনা হানিচিংনা थब्रं थांखायो ना वा बेखौ बास्लायबावगोन नामायलाय Cut. बढ़िया ले इनफेलर माथो मोजां जानांगौ माने बोसोरे इदि हाननाय जायाना गया मोनलायलायनाय बैफोरथ' नै बारजोब माबालायबाय बिबार बारबावबाय दस टका ना 15 टका गारि गंसे जायो जाया नोंसो मिथिगौ फैसा खुस्रायानो सिरिजोब्बाय खनजोबनांसिगोन बेखौ दायो हानगासिनो दङ गार'फ्रा ओइ जाम्फैयाव खनगासिनो सानसे लासिनोलै दिनै बेखौ खनजोबनांगौबा टाटा मबाइल गंसे बारगोनदां हानगासिनो लगाओ भागवत लागेल ना पाड़ी आसे এই কেঁচা কেঁচাটো আছে না ভালকে গুটি বিলা खै बस्ता खननो हाखोलै आमफियालाय बेदर जानो
बस्थासेयाव 25 थाखानो खनगासिनो आमफ्रायानो गय फाननानै लानो सानदोंमोन आं आगै नोंखौ खालमासि रग' रग' सानलायखाबायमोन आं अमाखौ खासि ओइथिंबो दंजोबथारो माला खनखांबावगोनलै दुब्लिखन थाइसे थाइसे खनबालाय माला खनखांगोनलै डाइरेक्ट खुथुमनांगौब्रा आयौ रे मा खैजोमा मोस्रोम अरहोजोब्बाय आंखौ गय खननायनि मा होगोन ओरै खननांगौब्रा माबा ओरै खनबालाय मा हानोलै गावना आखाया गिदिर गिदिरथार नायलाय खुसिया बख'ग्रा नुखाय होनदों नामा सालथे लाथ'आसो जा डाइलग होनो हायोलै मानसिया लाथाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होनलायबाव नामा नामा सालथे नै थांनोसैलाय नागालेण्डआव बेरायहैनो फैसा खुस्रा खमगासिनो दं आं नै हगार हरनां नोंखौ बेरायहैनांगौ सिख्लाफोरजों बुरि मानसिफोरखौ लांफाबाय थाजायालै थाम्फैखौ बुरि लिस्टआवसो दोनबावबाय आं बुरि लिस्टआव दोनाबा दासो 16 बोसोर जाफुहांदों लाजिगोन 30 बोसोर जालायलांबाय आं ओमफ्राय दे माबा फै हिनजावा ओमफ्राय 25 बोसोरखौनो जायाखै आंखौलाय मा नांगौ नोंलाय होनबाय था नै जि खैजोमा मोस्रोम दंखायो थैखागोन जेनेबा हले दा बाबा उन्दुनासो दलल' थायो आं खम्बल फाफ्लिनानै लोमजोब्बाय मेंब्रांब्रां जालायबायलै दासिमबो गवा गय खननानै नै बेहाय सोजोबखाबाय खावसे 40 बेगसो थांबायदां दायो सोनाया बारबायदां 60 बेगसो जानो हागौ दामोल मोनथाम थाम्फैया खनगासिनो फैसा खुस्रा नैलाय बवा थाम्फैया होथारदों खननाया मोस्रोम बिराद दं नै बेयाव दामोल मोनसे नैथि दामोल मोनसे दंबावो नैबेयाव दामोल मोनसे गोगोम बुरजा इयावबो हायाव मबाइलाव खायसे स्ल' नुदों खमावनो 8 बेग 10 बेगसो जाखागोन बेयावनो आरो नैबेयाव दंबावो बैथिया खनगासिनो ओमफ्रायमोना नैबेयाव दामोल मोनसे दंबावो नै बेयावबो 10 बेगसो जागोन मेरला फैसायानो फैसा लागायबाय मथा मथि गांनैसो मोनगोन इयाव 2 लाखसो मोननो हागौ 2 लाखनि माल दं सनानि माला गोदोनायाव सना गानजोबथारनोसै ओमफ्राय खोमायाव गासिबावबो आथिङावबो गान बायनो ओरै आसि आसि गानबावगा गय फाननायनि फैसा मिसिंफ्रावबो गय फाननायनि फैसाजों जल्दि खन हाजिरा मोननाय नङाबा बिदिनो मानसिया बिदिनो नुद्लालानो नोंथाङा बेखौ बेसेबां लाबोदों होननायमोन मानसिफ्रा मिनिदोंलै दाखोरसो खनफ्लागासिनो नायलाय खननो बानानै खनदो इमान बुरजा दं आयु फैगोनसो स्कर्पिय' खामिखुन न' उसिरलायलायनाय लायजोबथारनोसै होनदो
Scorpio lager Scorpio. मोनालायबाय दिनै मोनालायबाय गय माने सुगासिनो दङ ইয়া আমার কি নাম আসলে লেবার ভাই আপনার বন্ধু বন্ধু নাম কি আসাদুল্লাহ কি নাম হ্যাঁ আসাদুল্লাহ ঘরকোট এইটো মালিক এইটো হল পাগলা মালিক আর এটা উঠে আছে এটা হল অরিজিনাল মালিক নাকি একদম লোকেলর মালিক দেশি সাপ্লাই মালিক কিমান হৈছে 51 সা 52 হয় 100 কিন্তু 51 দৌৰি আছে ইয়াত কেনেকুৱা লুটি আছে আমাৰ না লুটি আছে ইউটিউবাৰক 58 60 गाहाम थांदों नै लांगासिनो दं सुगासिनो बेसेबां गैलाय 54 गाहाम बा 53 दङ फाग्लासो बिजनेस गाड़ी गंसे लांबाय नै आसलफ्रा सायावबो जाबखोलायबावसो खासिगोन दायो गाड़ियाबो मार्सिडिस लायबावसो न गाड़ी तो मार्सिडिस आसे मार्सिडिस बोलेरो पिकअप लगे ओटा सब मुख सिले ओटा एक बार मुख आगर जोइन देउ सिले गने डाइरेक्ट फा गयो छ अरु पाता